खुलुमबाय लोगोफोर गासिखौबो दिनैनिया माने गय बागान साफा खालामनायनिया दा जोङो दसे उनाव बयलार खि बेवहाय होनाय जागोन। बयलार खियाबो माने हासारसो जायो आरोना लोगोफोर। बे जाबाय नै गय बागान बेवहाय माने खामानि मावदों। जों दा दसे उनाव बयलार खि होगोन। माने नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नुनो मोनगोन नोंसोर गासिबो। नै जों गराय गराय साफा खालामग्रोना लाबाय। बेनो बयलार खिया जों दा होगोन इखौ दसे उनाव। हासार होनो थाखाय जों बेबायदि राउन्ड जावना लाग्रोनाय जायो आरोना। जों दा बेवहाय बयलार खि बेवहाय होनाय जागोन। जों दा नै सानफ्रोमावबो बेबायदि जावना लाग्रोदो। Ano din pa,